गिबियावनो बयखौबो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आङो दिनैसो नै आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दाथ' बिराद गोजां बोथोर नालाय ओमफ्राय आङो स्कुटिजोंहाय माने गामियाव सासे आब'नि फिसालानि बार्थडे फार्स्ट बार्थडे नालाय बे थांनो नागिरदों जोङो ओमफ्राय दा स्कुटि सालायगोनखाय आं बिदि लाखाजोब्बाय आरो दा ओमफ्राय दा जोङो थांग्रोसै दा थांनानै देखायहैनोसै आरो लोगोफोर माने भिडिअ बानाय आं गोबाव जाबायमोन नालाय ओंखायनो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैनानै आं बानायबाय जिखुनु जाया जोंहा आगोल आंजों थांनोसै गोजा जाजोब्बाय बोरैबा जाफ्लांदों नै गारियाबो रेडबावसो जाफ्लांनायसो खिन्थु बिदि माबाना साननानै जानाय नङा आरो ना आं दा स्कुटिखौ सालायग्रोनोसै जि गुसुखा सौहैबाय जोंहा नै बिसोरनावहाय आयौहे फैगोन फन फैबाय आंनावहाय जोला गुसुजों गगा मोनबोजोब्बाय आं लासै नाना खानाया बोरैबा जाजोब्बाय हेल' बार्थडेनि जाहाव जानोसै थांनोसै आयं ए जोंहा दासो सौफैदों बार्थडेनि डेक'रेसनखौ नुस्लाबफैयासै जोंहा जोंहा मोनानानै सौफैनानै नायदों बार्थडे माबायाव फैसिनांनो फै बाबनांगौ नै बार्थडे गाबनो नागिरो नै गाबखौ बोराय गाबखौ बोराय ओइ लिलि नों मान गाबनो खोबथादों नायदो गाबगासिनोसो मोनानायखौ गाबनो ओंखारबाय बिदि जाहा ओंखाम जानो नागिरबाय मोनायाव सफैनानै आन्धेरा जाजोब्बाय गैला मानसिफ्रानो मोनानि आलासि नालाय लेट जेब्लायबो टाइमा बारा जायाखैब्रा 6टा नङा 5टाल' जादों दा 5टायावनो माबाखायो खोमसिना सालायजोबदोंमोन नै आंनावल' ओंखाम गैया नै बिसोर लागाजोब्बाय आंनाव मानो ओंखाम होफैयासै नोङो ओइ आंना मानो हारसिं खालि बिसा मालाय जाखांबाय हिनजाव आयौ नोगोर साइस नुदों बेखौ आमलिखौ नायनाय हिनजावना जानो नागिरनाया होमबालाय जायोनो गोथाव नायाव बे थास' बिसं नायनानै आंहा ना खर'खौ दिना लादों ना खर'खौ गोथाव मोनथारना ना खर' जाग्रा खर' गोथाव मोननानै दिना लादों आं ना खर' लायना लादों ना खर'खौ दै होननानै ना खर'लाय हाजारावसै जानोसै जा जानोसै गुदुंनो बोरैबा सालायनाय आं जिबाबो नोंखौ उल्टा लांसै नोंखौ लांसै लाया बेखौ लाया औ बेखौबो लायो फैसा मोनबाय सिट जागायो गारबाय माखौबा फैसा मोननानै गारबाय नै गेलेग्राखौ मोननानै गारबाय हांसो जोंहा नै बार्थडे बयानो जिबो लांनायनिफ्राय बोरै आयु फैसा मोननानै मिनिबाय बाय बाय होनदो दे मा नाम मोनलाय बावबाय फैदो नै मा नाम मोनलाय त्रिसान बाय बाय खोनाथारा थाल लाबावला फैसा मोननानै नै नै दा मेथाइयाबो गोलैबायसो हनै फैसाया मेथाइयाबो होलाय जायो नामा मेथाइ नङा बेलेग आबोनो बिमाया फट'फोर गेलेग्रासो जानाय नङा हांसो जाहा जाखांनानै गां फबजों जाजोब्बाय मोनबेसे टिकेट गांदों आं नै मोनसे मोननै मोनथाम
Ayo, mày lúc nào cũng quen mình thôi. Cả khả năng vậy. Ayo, oरैबायदि गुसु मोनबोजोब्बाय साला सफैबाय जोङो ओमफ्राय माने फुजामोन जुमुमोन रिंथिमोना आंखौ नेगासिनो दङ बिसोरजों आङो दा मुभि नायनोबो हागौ ओमफ्रायो बिनि उनावहाय जों जाग्रा जाहैनाय ना मा जायो जिखुनु जाया हाला आं ड्रेस चेन्ज खालामहैग्रोनानै थांसै माने स्कुटिया आंनि नङामोन नालाय दहाय दोनफैग्रोबाय जोङो दोनफैग्रोनानै दा थांगासिनो दङ आयौ आङो दा नै मा होनोमोनलाय रुमनिफ्राय ओंखारबाय बिसोर आंखौ लांफैबाय आयौ आगै बहा थांदोंमोन आब' लोगोनि माबा दंमोन ओमफ्राय बोसोर आंखौ जि गाज्रि बोरैबा रोखोमनि हाखु दाखु नेट लागासिनो दङ बेखायनो आङो नै रिंखिया आयौ मारै मोजांजोबखो बोरै जाखो वाव मोजांजोबनाय केमेरायानो नोंसोरखौ आंनो हाला फकास खालामनो हायासै गुफुरानो ओरैबायदि गुफुर जुमा नोगोद हाखु दाखु मा जाखो जेबो बुङानो आंखौ नेनांनायनि खुलुमबाय रायजोफोर आयौ बिसोरनि चेनेलाव बयखौबो खुलुमबाय जासिहरनाय थाबाय दायो फुजायाबो बरायनो नागिरबाय जुमा बरायबाय थाखायनो हाला नेनो हालानो थांसै थ' होलांसै जोङो एबारहाय मानसिफ्रा गायै गायै साब्रैल' जाबायना थांग्रोनोसै आं एबारहाय ओइ आं सालायसै गारिखौ जायो नै जा सफैबाय बुरजाखौ लायदो मोनाबायना मोनानाय बायदि जि नुदों खिन्थु मोनायाखै माने देन्जारसो जों मोजां नुयो बेलाय नै बिराद मोजां जायगाया एसे हाजो बायदि बारा नुला नोंखौ दा खोमसिथारना फ्लेस लाइट होबाबो बिनि समायनायखौ नुनाय नङा आदै साम' ओंख्रि जानो फैदों मा होनोमोनलाय फैफेरि जायगा बैग्रि दंफांनि जा साइज जादों नै मालाय नों फैफेरिखायसो लाबोदों जों बेयावहाय बेयाव फैनायनि रिजोना जाहैबाय माने नों फैफेराखै नालाय ओंखायनो लाबोदों जोङो नङाबाथ' जों जाबाय थाखायोना हामबायसै ओमफ्राय बेयाव मोनसे बुस्थु स्पेशल मोनजायोमोन अक्ट'पास बेखौ जानो नागिरदोंमोन दा मोनजाना मोनजाया बेखौ दा बेनि थाखायसो आरो दा बेनि थाखाय जिखुनु जाया नायसै र' जमुआ मा बुंगोन नोंखौ लाबोथाव जानोसै जोंहा अक्ट'पास जानोसै नों मा बुंगोन आं एसे मोजां रिलेक्स फिल लानो थाखाय बेखायनो आं आंनि खर' गरमखौ आं बेयाव रिलेक्स खालामफैगोन नोंना खर'आ गरमसो औ आंनाबो खर' अलरेडि गरम खाना दा जादोंसो जाथ'दों दासान्दि गरम जादों आंना खर' गरम सिनायादों खर' गरम जानायखौ गासिनिबो खर' गरमखौ फ्रेस जाफानो थाखाय फैफानायसै आंना जेबो बिदि खर' गरम नङा थान्दासो आंना खर'आ जाबाय औ बेहा बेयाव फैनानै दुखुसो जाबाय नायदो सोर नोङो जायाखै दिपानि ब्लग नायदों आं ब्लग नायगासिनो दङ केमेराया जोंहानाव थांनायमोन बारा थिग नङा माबाया लाइटआव मोजां नुयो नै नों फ्लेस लाइट होनायखाय जोंबो मोजां नुबाय क्लियार नुबाय बांद्राय जाबाय बिदि होनाय मोजां नुदों औ एबारसो नोंखौ सिनायबाय नंगौना फैफेराखैमोननो ओंखायनो लाना फैदों जों बेयावहाय दा बेखौनो जानला मोनला होलाबायगोन मानसिफ्रा जों माने बरिं मोनना बेबायदि मेरला जायगायाव हाबखाखायो खोनायोल' आरो मोनथिखायनो बिराद मोजां सानथिनो दा माने टाइम स्पेन्ड खालामफैदों गोबाव जाबायमोन नालाय लोगो मोनैया बयबो बेस्थ' थालायजोबो बयबो बिथरायाबो आजिखालि मालाय बिजनेस खालामबाय दखान होबाय जुमुआबो माबा मोनसे मावगासिनो फुजायाबो माबा मोनसे मावगासिनो औ खिथा जाथ'ला आंहाथ' आंसै सानफ्रोमबो बेनो बे जाग्रा दं जोंहा बे खेबसे लागैनो सफैजोब्बाय दाना गुसु जाजोबसिगोन जोंना बे खनसो बे आयौ नै साइजनो ओमफ्राय बियो चिकेन ड्राइ फ्राइ ओमफ्राय जों दा बेयावनो फ्राइड राइस माबा माबि जानानै थांसै आं बिराद भिडिअ बानायनो सानदोंमोन रिल्स बानायफैनो सानदोंमोन जोङो ओमफ्राय केमेरानि थाखायनो लाइटआ खोमसि नालाय ओंखायनो जायासै थाबबो दसेनो मोनायोना भिउखौ देखायनो सानदोंमोन बियो नै बैग्रि बिफांसो
नामा बुङो नै बिनानावा दासो सफैदों जाबोदों आहा एसे नै बिराद मोनानायखाय बिराद खोमसि जानायखाय मोनानाय सानदों जेबो टाइम जायाखै टाइमानो जायाखै ओमफ्राय मा जाखो दा टाइम जायाखै माने थाब थाब मोनायो नै 7:19 जादों टाइमा गोदो 7:00 मोनाबाबो मोना दा 7:00 मोनाखायो जोङो बिनि ग्रुपआ माखासे सफैनो हायासै माबाल' एक्टिभ दा दंथ'यो बेनोसै आरोना दंबावोमोन खिन्थु माखासे सफैनो हायासै मालाबा ज' माबाफिनसै मबाइलल' थुयो बिसोरना आंखौ खोमसि नुयो मोजां मोनदों फेस्लाइटजों लास्ट फ्राइड राइसजों चिकेन चिलि जानोसै जोंहा आरामसे बेयावनो डिनार खालामनानै थांखानोसै अनला ओंख्रियाव होनाय बायदि नुबाय आं अनला ओंख्रि नङाबा बेस्ट फ्राइड राइस बियो नङा बियो अनला बायदि नुबाय नै गाइस हाब माबायदि जागोनथाय जाबाय दा ओंख्रिया जानोसै दा जोङो जाखांबाय दा ओमफ्राय बिल होसिगोन आरोना नों 250 मा जोङो दा थांनो नागिरबाय ओइ बोरै जाखो ओइ थांसै थांसै लाबाय नै थांसैना जोंहा ओइ थांसै होननानै दमहोना थांबाय माबाया जुमुआ बुंनो थांसै होननानै दंमोन दा नालाय थांसै बिराद मोजां जोंहा बिराद मोजां टाइम स्पेन्ड खालामबाय जों खालामबाय थाबा जोङो जोंनिफ्राय गासिखौबो गुड नाइट भिडिअ'आव बेखिनियावनो जोब्बायानो होनजाबाय माने बिराद देखायनो सानदोंमोन जोङो ओमफ्राय खिन्थु माबाया लाइटआ बारा मोजां नङामोन नालाय ओंखायनो दासो लाइटआ मोजां फैदों दासो मोजां फैदों नै बाहेरायाव ओरैनो मोजां नाङो खिन्थु भिडिअनि थाखायलाय दा हाबा गुफुर गुफुर नुजोब्बाय हे जोंखौ नोगोद गुफुर नुखाबाय जिखुनु जाया दसे फट' खेबजासै थांफिनसै जोङो बाय बाय फुजा